इउनिफर्म सिभिल कोडखौ इमप्लिमेन्ट खालामनाय लगे लगे जे डिसि अफिसनि अथरिटियासो बा मेरिज अफिसारासो नैबे इउनिफर्म हाबा रेजिस्ट्रेसन खालामनाय अथरिटि जागोन। बर' समाज हिसाबै जोङो नुदों जे हौवा हिन्जाव गोरोबलायैयाव मोननै समाजा सावरायलायनायनि गेजेरजों मेल मिटिं लानानै मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों फाथैलाय बिसिलायनाय मोनसे बेबायदि दोरोङारि नेमखान्थि बा कास्टमारि प्रेक्टिसखौ दिनैसिमबो जोङो नुयो। दा इउनिफर्म सिभिल कोडनि आवथायाव फैनाय लगे लगे जे जोंनि जिखिनि आसार खान्थि, जिखिनि नेमखान्थिफोर, जिखिनि दोरोङारि नेमखान्थि जायखौ फैबाय थानाय समाव ब्रह्म धर्म परिचालना समिति, दुलाराय बाथौ गौथुम बर'नि माहारियारि आफाद, मेलेमजिबि सानसुमै बिथांमोन जाय बिथांमोना सानदोंमोन जे जोंनि ट्रेडिशनेल प्रेक्टिसेस, जोंनि कास्टमारि प्रेक्टिसेसफोरखौ फैबाय थानाय समाव कास्टमारि ल' हिसाबै बा पार्सनेल ल' हिसाबै बेखौ जोङो आयेननि मोनसे गनायथि लागोन होननानै जोङो सानबाय थानाय जि मोनसे बाथ्रा, नैबे बाथ्राया जोंनि थाखाय मोनसे खोमसि लामासिम आगान सुरनायखौ गुवार आरो गोथौ लेभेलाव नैबेफोर बाथ्राफोरखौ सावरायनांगोन। जोंहा डेनोमिनेसननि जि फोथायारि बिथांमोन दङ, बिथांमोननि गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय जाबायदि जोंनि ट्रेडिशनेल प्रेक्टिसेस बा कास्टमारि प्रेक्टिसेस बियो बन्द जागोन, बियो जोबलांगोन। ब्रह्म आरो बाथौ समाज बा बे मोननै धोरोम फोथायारि बिथांमोनहा कास्टमारि ल' हिसाबै आयेननि नोजोराव बेबायदि गनायथि दिनैसिमबो गैथ'वा। नाथाय बर' ख्रिस्टानफ्रा दिनै गिर्जायाव हाबा दाननायनि गेजेरजों बिथांमोननि मण्डलि, बिथांमोननि पारिश बा बिथांमोननि अथराइज प्रिस्ट बिथांमोना जा मेरिज सार्टिफिकेट होयो बियो आयेननि मोनसे गनायथि मोनो, जायखौ ख्रिस्टियान मेरिज एक्ट होननानै बुंनाय जायो। सावरायजाबाय थानाय मोनसे इस्यु जायखौ इउनिफर्म सिभिल कोड हिसाबै भारतनि संबिजिताव बुंनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो रायखांदों जे फैबाय थानाय जि आसाम एसेम्ब्लिनि जि सिटिं, नैबे सिटिंआव इउनिफर्म सिभिल कोडनि बिलखौ बिथाङा लाबोगोन बा सावरायगोन होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थानाय जादों। दा बिनि सिगांनो जोङो इउनिफर्म सिभिल कोडआ मा बेखौ जोङो बर' रायजो राजाया मिथिना लानाया मोजां। दा इउनिफर्म सिभिल कोडआ भारतनि संबिजिताव डाइरेक्टिव प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसिनि आर्टिकल 44 नैबेयाव लिरजाना दोनजानाय। नैबे डाइरेक्टिव प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसिनि थांखियानो जाहैबाय बियो मोनसे गाइडिं प्रिन्सिपल जे जाय खुंथाय गोहोआनो भारतखौ खुङा मानो जे जोंनि ओनसोल, जोंनि समाज आरो नोगोरारिनि मोजांनि थाखाय नैबे डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसि जि प्रभिजनफोर दङ बा जि आर्टिकेलफोर दङ, नैबेखौ नायनानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नाजानांगौ। आरो बिनि थाखायनो जेब्ला भारत संबिजितखौ लिरदोंमोन, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन, बै समावनो नैबे इउनिफर्म सिभिल कोड माने मोनसे समाव सम आरो थासारिखौ नायनानै बयबो नोगोरारिया समान मोनथाय मोननाय बायदि, बयबो जेन्डार डिसक्रिमिनेसन जायालासिनो बा जोंहा गोजौ थाखोनि गाहाय थाखोनि बेखौ बासियालासिनो ल'आ बयनिबो थाखाय इउनिफर्म बा मोनसेयानो जानांगौ होननानै नैबे भारतनि संबिजिताव आर्टिकल 44 हिसाबै लिरजाना दोनजानाय। दा जोङो दिनै नुदों जे गोबां जोंहा रिजार्भेशनफोर दङ, आइजोफोरनि थाखायबो रिजार्भेशन दङ, ST, SC, OBCनि थाखाय रिजार्भेशन दङ। आरो जेब्ला संबिजितखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामदोंमोन भारतआ, नै बै समाव जोंहा जिहेतु ख्रिस्टियानफोर दङमोन, लोगोसे जोंहा इस्लाम धोरोमनि फोथायारि बिथांमोन दङ आरो लोगोसे हिन्दु आरो गोबां बेबायदिनो दोरोङारि नेमखान्थिफोर, जोंनि कास्टमारि प्रेक्टिसेसफोर दङ। आरो बिनि थाखायनो नैबे बिथांमोननि जि आसार खान्थि बा बिथांमोननि जि कास्टमारि प्रेक्टिसेसफोरखौ इउनिफर्म मोनसे आवथायाव लाबोआलासिनो गावबा गावनि मोनसे आयेन बायदि जे पार्सनेल ल' होननानै बेखौ सोरजिनाय जादोंमोन। जेरै मुस्लिमफ्रा मुस्लिम ल'जों पार्सनेल ल' बिथांमोनहा दङ, जेरै
हिन्दु होननानै बुङोब्ला बेयाव जोंहा बुद्धिस्ट थाबाय जैन थाबाय आरो जाय बिथांमोनहा नन मुस्लिम आरो नन ख्रिस्टियान बिथांमोनहा नैबे हिन्दु ल'नि आवथायाव फैयो जेरै बर'फ्रा ब्रह्म समाज दङ बाथौ समाज दङ बिथांमोनहा हिन्दु ल'नि आवथायाव गोलैयो आरोबाव ख्रिस्टियान धोरोमनि फोथायारि बिथांमोननि थाखाय ख्रिस्टियान मेरिज एक्ट बेबायदि मोनसे आयेन जाहाथे बिथांमोननि जिउ खुंनाय बा बिथांमोननि जि समाज बेबस्था बेबायदि जाहाथे जौगानाय फारसे आवगायलांनो हायो बे पार्सनेल ल'खौ आलदा आलदा बेबायदि रोखोमनि जोंनि भारतनि जि आयेन बियो बेबायदि लिरजानानै दिनजादोंमोन बेबायदिनो जोङो सोलिबाय थादों दा पार्सनेल ल' हिसाबै जोङो सरासनस्रायै जोङो नायनो थाङोब्ला बेयाव हाबा जानाय बेयाव डिभर्स जानाय बेयाव एडप्शन खालामनाय साक्सेसननि बाथ्राफोर बा गोबां बेबायदि पार्सनेल ल' रिलेटेड माखासे आयदाफोरखौ लानानै पार्सनेल ल'खौ खालामनाय जादोंमोन दिनै जोङो बर' समाजनि बाथ्रा जोङो दिनै जुदि सावरायनो थाङोब्ला दिनै इउनिफर्म सिभिल क'डखौ इमप्लिमेन्ट खालामनाय लगे लगे जोंनि बर' समाजाव बियो खहा जागोन ना जाया होननानै मोनसे गेदेर सोंथि सिखांनो हागौ आरो नैबेखौ जोङो फिननाय होनायनि सिगां जों बेखौ मिथिना लानाया मोजां जे दिनै आसाम सरकारनि बुंथिगिरि बिथांमोनहा दिनै बुंदों जे ट्राइबेल बा बर'फोरखौ इउनिफर्म सिभिल क'डनि आवथायाव लाबोनाय जानाय नङा होननानै बिथांमोना बिबुंथि होदों नाथाय बेखिनि बाथ्राया जोंहा मोजाङै बुजिना लानाया गाहाम जायो जे दिनै ब्रह्म आरो बाथौ समाज बा बे मोननै धोरोम फोथायारि बिथांमोनहा कास्टमारि ल' हिसाबै आयेननि नोजोराव बेबायदि गनायथि दिनैसिमबो गैथ'वा नाथाय बर' ख्रिस्टानफ्रा दिनै गिर्जायाव हाबा दाननायनि गेजेरजों बिथांमोननि मण्डलि बिथांमोननि पारिस बा बिथांमोननि अथराइज प्रिस्ट बिथांमोना जा मेरिज सार्टिफिकेट होयो बियो आयेननि मोनसे गनायथि मोनो जायखौ ख्रिस्टियान मेरिज एक्ट होननानै बुंनाय जायो दिनै इउनिफर्म सिभिल क'डखौ इमप्लिमेन्ट खालामनाय लगे लगे जे ओरैबायदि मोनसे मेकानिजम जुदि फैयोब्ला जे डिसि अफिसनि अथरिटियासो बा मेरिज अफिसारासो नैबे इउनिफर्म हाबा रेजिस्ट्रेसन खालामनाय अथरिटि जागोन होननानै जुदि बे इउनिफर्म सिभिल क'डआव फैयोब्ला जोंनि गिर्जायाव हाबा दाननाय जोंनि गिर्जानि नेमखान्थि बायदि आरो गुबुन गुबुन जोंहा डेनोमिनेसननि जि फोथायारि बिथांमोन दङ बिथांमोननि गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय जाबायदि जोंनि ट्रेडिशनेल प्रेक्टिसेस बा कास्टमारि प्रेक्टिसेस बियो बन्द जागोन बियो जोबलांगोन जोङो बाथौ आरो ब्रह्म समाजनि बाथ्राखौ जोङो नायनो थाङोब्ला दिनै बाथौ गौथुमा हाबा दानखांनायनि उनाव जुलि दानखांनायनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमा गांसे हाबा जानाय सार्टिफिकेट होयो हौवा गोदान हिन्जाव गोदान बिथांमोननो बेखौ बियाबा होनाय जायो आरो लोगोसे ब्रह्म धर्म परिचालना समितिनि जे अथराइज पार्सन बिथांमोन दङ बिथांमोनाबो हाबा दानखांनायनि उनाव बेबायदि सार्टिफिकेट होनाय माखासे कास्टमारि प्रेक्टिसेस बा ट्रेडिशनेल प्रेक्टिसेस जोंहा थानायखौ जोङो नुनो मोनो नाथाय बैफोर बाथ्राया आयेन महरै गनायथि मोनथ'वाखैमोन बा कास्टमारि ल' हिसाबै बे गनायथिखौ जोङो मोनथ'वाखैमोन दा जोङो बर' समाज हिसाबै जोङो नुदों जे हौवा हिन्जाव गोरोबलायैयाव मोननै समाजा सावरायलायनायनि गेजेरजों मेल मिटिं लानानै मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों फाथैलाय बिसिलायनाय मोनसे बेबायदि दोरोङारि नेमखान्थि बा कास्टमारि प्रेक्टिसखौ दिनैसिमबो जोङो नुयो बिसेसकै जोंहा क'क्राझार चिरां आरो बाक्सानि माखासे ओनसोलफ्राव जोङो बेबायदि मोनसे सिस्टेमखौ जों नुयो दा इउनिफर्म सिभिल क'डनि आवथायाव फैनाय लगे लगे नैबे फैबाय थानाय समाव जे जोंनि जिखिनि आसार खान्थि जिखिनि नेमखान्थिफोर जिखिनि दोरोङारि नेमखान्थि जायखौ फैबाय थानाय समाव ब्रह्म धर्म परिचालना समिति दुलाराय बाथौ गौथुम बर'नि माहारियारि आफाद
मेलेमजिबि सानसुमै बिथांमोन जाय बिथांमोना सानदोंमोन जे जोंनि ट्रेडिशनेल प्रेक्टिसेस जोंनि कास्टमारि प्रेक्टिसेसफोरखौ फैबाय थानाय समाव कास्टमारि ल हिसाबै बा पार्सनेल ल हिसाबै बेखौ जोङो आयेननि मोनसे गनायथि लागोन होननानै जोङो सानबाय थानाय जि मोनसे बाथ्रा नैबे बाथ्राया जोंनि थाखाय मोनसे खोमसि लामासिम आगान सुरनायखौ आङो सासे आयेननि फरायसा हिसाबै आं दिनैसिम जिखिनि आङो बुजिनानै मोनदों भारतनि संबिजितखौ फरायनानै जे इउनिफर्म सिभिल कोडनि दिनै उत्तराखन्ड रायजोआव जाबायदि बियो इमप्लिमेन्ट जानानै दिनै बै ओनसोलनि नोगोरारिफ्रा मोनसे इउनिफर्म पार्सनेल ल'नि आवथायाव दिनै फैदों नैबे एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बुंदों जे फैबाय थानाय समाव मेलेमजिबि सानसुमै आरो जों बर'नि माहारियारि आफाद आरो दल संगठनफ्रा गुवार आरो गोथौ लेभेलाव नैबेफोर बाथ्राफोरखौ सावरायनांगोन मानोना राजखान्थिगिरिफ्रा जोंखौ ट्राइबेलखौ बर'खौ नैबे इउसिसिनि आवथायाव दोननाय जानाय नङा लाबोनाय जानाय नङा होननानै जोङो बेखौ मिडियायाव नुनो मोनदों नाथाय इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय दिनै बाथौ आरो ब्रह्म समाजाव खुनु बेबायदि आयेन गैया बा कास्टमारि ल हिसाबै भारतनि संबिजिदा स्वीकृति होनाय बेबायदि दिनैसिमबो गैथ'वा नाथाय फैबाय थानाय समाव नैबेखौ बानायनाय जागोन सिक्स शिड्युल हिसाबै बेनि काउन्सिला बे कास्टमारि ल हिसाबै मोनसे आयेन बानायनांगौ नैबेफोर बाथ्राया सावरायमेलफ्राव ओंखारबाय थायो नैबेफोर बाथ्राया नैबे इउसिसिआ इमप्लिमेन्ट जानाय लगे लगे जे फैबाय थानाय समाव बेबायदि आलादायै बा बेबायदि एडिशनेल माखासे पार्सनेल ल बर' समाजनि थाखाय आरोबाव जानाय नंला थ' बे बाथ्राया जोंनि थाखाय एसे गिख्रंथाव बेखौ जोङो बयबो बुजिनांगोन दिनै जों बर'फ्रा गोबां धोरोमाव दङ आरो धोरोम सिबियारि बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जोंनि समाजनि गोजोनखौ हास्थायनानै आरो जों बर' हिसाबै जोंनि दामजुफोर जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो जों बर' हिसाबैनो जिहेतु जोंनि आइडेन्टिटिजों जोङो थानानै लुबैयो आरो नैबे इउनिफर्म सिभिल कोड फैनाय लगे लगे जों जायखौ जोङो गोदोनिफ्राय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जोङो सानदोंमोन जे जों बर'नि आयेन बा बर'आ गावनि आयेनजोंनो खुंजानांगौ नैबेफोर बाथ्राया बन्द जागोनखौ आङो नुहुरदों थ' बिनि थाखाय गुवार आरो गोथौ लेभेलाव बेखौ सावरायनांगौनि मोनसे प्रयजना दङ